हेल' लोगोफोर लामाथिं बेरायफैदोंमोन आङो नाथाय नै बेखौसो नुफैलायबाय आरो बेबायदि नुयोब्ला बिराद दुखु मोनो आङो रागाबो जोंनो ओंखारो आरो बे खामानिया दिनैनिल' नङा सिगांनिफ्रायनो आरो माने मोनसे खामानि मावोब्ला दोनखानाय आरो गारनाया आंनि बेबायदिसो आरो दानबाय नालाय दानबाय गाहरखाबानो जायसै नै जि खाथिखामोन ओमफ्राय इथिंजायाव हाग्रा दंमोन इथिंजायनिखौ फुबाय नैयावबो फुबावदोंसो आङो ओमफ्राय रावबोथ' मावग्रा गैखाला नालाय ओमफ्राय आंनो गाहरखानांगोनखा बेखायनो नुनायावनो गाहरखाबाय आरो आङो दानबाय नालाय दानबाय गाहरखाबानो जासै ओमफ्राय सोरखौ लामा नायबावोथाय जा खाथिखा नै ओमफ्राय नुनायावनो मावखाबाय आरो आं बेबायदि दोननाङा आरो दानबाय गाहरदो स्र' जाखाबाय आरो ओमफ्राय बेबायदि लामा नायबाथाय बिराद दुखु मोनो आङो दिनैनिल' नङा इयो सिगांनिफ्रायनोखा आरो बे खामानियावल' नङा जिखुनु जाया माबा सिब मासे दोननाय हुदा दंखायो आरो ओमफ्राय आं नामखौ लाथ'ला हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानैब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो ओमफ्राय दायो टाइमा जाबाय बेलासिनि 4टा ओमफ्राय 2टासोआव आङो हाग्रा फुदोंमोन न'नि हाग्रा दुजोब्बायमोन नालाय ओमफ्राय फुखांनानै आङो कुइसन दानबाय दिनै एग्जाम लागोन होन्दोंमोन नालाय टिउसन लायो आंजों सासे गामिनिनो बै हाथाइसालियाव ओमफ्राय कुइसन दानखांनानै नेबाय थाबाय दाबो फैया नै माने मेगना थाइसे गाज्रि जाहांदोंमोन बेना आरो मैया नुदों आङो मैया देवबारमोन नालाय महनफुर हाथायाव नुनायमोन आं फैनायावहाय थाइसे गाज्रि जादों ओमफ्राय लोमजाफिनदोंमोन आं थान्दा जायोना इसोरो ओंखायनो ओमफ्राय फैखानाय नंखालादां ओमफ्राय आं माबायदि कुइसन दानदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै ओमफ्राय हाग्रा खावसे दंबावो बेखौ फुफिननोसै आरो आङो थ' नायलांबाय थाबानो जाबाय 4 बे क्लास 3नि लेखा आरोना गोदो फरायनो मोन्दोंमोन ना माबा लोगोफ्रा बावबाय जानो हागौ आरो ओमफ्राय मोनफिनबासो गोसोआव फैयो नालाय ओमफ्राय आं बेखौ 12 सिरि लिरनो होदों आरो मोखासथ' लानो होदोंमोन आं लादोंना लादियाथाय ओमफ्राय माबाबासो मिथिसिगोन नै कुइसनफोरा बेबायदि आरो ओमफ्राय आं दा देखायजोबला आं कुइसनखौ माबायदि दानदों बेखौल' खिन्थानोसै आंना बे हेन्डराइटिंआ जालायलांला लिरथाराबा जाखाया मिथिखायोना नोंसोरबो ओमफ्राय लिरबाय थाबासो जायो ओमफ्राय लिरथारलामोन नालाय ओमफ्राय नै बिबौ आरो फिसौ खन्थाइखौ 12 सिरि लिर होनबाय आरो आङो माबा हेन्डराइटिंआनो जास्राला ओमफ्राय नै फिननाय लिर होबाय लामाया मानो रिमोनला जादों बिफांनि खाथियाव मा दं गुफुर दाउब'नि बासाया बबेयाव दं थाइजौ बिफांनि दालाइखौ सोर सोमावदों माजों थाइजौ बिफांनि दालाइखौ सोमावदों माने बेयावहाय आङो उल्था पाल्टा लिरबाय आरो लाइन लिरासै कुइसनखौहाय बेयावहाय लाइन दंमोन आरो आं लेखाखौ बोलाथ'ला दे कुइसनखौ आं उल्था पाल्टा होबाय आरो ओमफ्राय नै थि जायगायाव गाराङाव महर होनानै बाथ्राखौ गेबेङै लिरनो होदो आरो नै गथ'फ्रा थाइजौ बिफांनि दालाइखौ सोमावदों आबौनि देहाया लरग' थरग' औवा सुबायाव दं दाउब'नि बासा नैबे गाराङाव महरा अबाव जयो बेयाव फज'नो होदो आरो नै थ' जगोन आरो गाराङाव महरा ओमफ्राय नै आबौनि देहाया लरग' गाराङाव महरा इयाव जगोन थरग' गाराङाव महरा इयाव जगोन आरो नै औवा सुबायाव दं दाउब' ब'आव जगोन इयो गाराङाव महरा थिग बेबायदिनो आरो ओमफ्राय नै बिदिन्थि नायनानै लांदां जायगायाव थार सोदोब लिरदों गुफुर दाउब' ओमफ्राय नैथिं दाउखा दं ओमफ्राय गुफुरनि जायगायाव मा जागोन गोसोम दाउखा गोरान हाग्रा इयाव हाग्रा दं इयाव मा जागोन गिसि बेबायदिनो आरो ओमफ्राय नै गाहायनि सोदोबफोरजों बाथ्रा दानानै लिर बाथ्रा दानो होदों दाजाब हांखो दादों स' दाजाब थ' स'जों थ'जों स्थ' बेफोरबायदि आरो गाहायनि खामानिफोरखौ मावनो नांगौना नाङा लांदां जायगायाव लिरनो आरो बिमा बिफानि खोथा संनो नांगौना नाङा बेफोरबायदि आरो ओमफ्राय नै लिरजोबोसै बेखिनियानोसै आरो कुइसन बियो दिनै फैखानाय नंखाला लोमजादोंबो मेगनाबो गाज्रि जाखादोंदां ओमफ्राय आं हाग्राखौनो फुहैनांसिगोन टाइम लस खालामबाय थाला आरो टाइम मोननायावनो खामानिफोरखौ मावनानै लाखानोसै नै उसुंखिनिखौ फुजोब्बाय आरो आं एसे साफा नुलायलायदों ओमफ्राय नै फाथो अखा सिनानै बेफोरखौ माने दांबोला आंहा मानलु मानला जायो नालाय दांनो हाया ओंखायनो खामानिफोरखौनो एसे दसेल' मावनांगौ मावदो ओमफ्राय दसेनो दुगैहैदो बेबायदि खालामनांगौ आरो माने एसे बिदि लेथ्रा दांनो हास्राया ओमफ्राय नैथिंजायबो हाग्रा दंमोन बेखौबो फुजोब्बाय आरो आं नै ओमफ्राय बन नै बे गादा गुदा थानायखौ इयाव दोनबाय ओमफ्राय नै हाग्राया फुखांनाया ओमफ्राय नै दसेनो हाग्रा दुयो आरो ओमफ्राय माबायदि दसेनो बेखौ आङो खासिजोंबो दानो ओमफ्राय दसेनो रज'फिनो ओमफ्राय आं दायो मोनाखासिगोनबो नालाय जाखिनि टाइम मोनो बेखौनो दसे फुनोसै आरो नोंसोरबो ओरैनो थायाबानो जाबाय सम मोनब्लानो खाथिफ्राव हाग्राफोर दुदोंब्ला फुला फुलि खालामबानो जाबाय थुल गंसे लादो ओमफ्राय फुला फुलि खालामदो एसे साफा नुगोलायबाय दा उसुंखैनो दुबायमोन ओमफ्राय बेखौबो आं दाख्लैनो खासिजों सनस्रांदों फुवाखैमोन आरो ओमफ्राय दसेनो रज'बाय ओमफ्राय बेखौ आं दायो आखाइजों फुनोसै ग्लभ्स गानबोला मोजांमोन आरो ग्लभ्स दंमोन ग्लभ्स गैला आं दायो प्लास्टिकखौनो गाननांसिगोन आखाइयाव थुल लाबाय ओमफ्राय ग्लभ्स गैला नालाय ओमफ्राय बेजों दानिसो दुगैखांबायमोन आरो आङो माने बै उसुंनिखौ फुखांनानै टिउसन लानो फैसिगोनदां एग्जाम लोब्बा लानो होन्दोंमोन नालाय ओमफ्राय फैयासैनो ओमफ्राय आं दायो हाग्राखौनो फुनोसै दुगैखांनानैब्लाबो
सोरबाफोर हाजिरा नांगौबा आंखौ लिंहरबानो जाबाय। आं दहाय बुंदोंमोन ना आं बायदिसिना दांनो हाया होननानै नै आसलिखौ नुबाय मानखाबायबो ओमफ्राय दुगैनांसिगोनानो आङो नै साफा नुजाहांबायानो प्लास्टिकआबो जिबाय आखाइ गोजा आखाइजों गोजाजोंनो फुनोसै लाबोबाय आङो हाग्रायाव बबेबा गोरा नालाय ओमफ्राय फुजानाय खिनिखौ फुबाय ओमफ्राय दाननांगौ खिनिखौ दाननोसै आरो नै लोगोफोर फाइनेल लुकखौ नायनो हासिगोन बेखिनिखौ आखाइजों फुनो हाबाय जे आराम ब्रुब्रु थांदों ओमफ्राय बैफोरखौ फुनो हायासै आरो गोरा गोरा ओमफ्राय दानस्रांबाय नालाय ओमफ्राय सान्दुं दुंबा रानबानो स्र' नुसिगोन आरो दसेनो खिलिफिनगोन